खुलुमबाय स्टुडिअ दं राकेश रामसियारि बे समाव मोनसे गिदिर खौरां बे समाव बीपीएफ आरो जीएसपी नि गोबां मददगिरिफोरानो यूपीपीएल फारसे योगदान जादों गासै 169 बे समाव बीपीएफ आरो जीएसपी नि मददगिरिफोरा यूपीपीएल फारसे योगदान जानायखौ नुनो मोनदों दतमा बियाबनि सिङाव थानाय मिलन बाजार सौतारा बीसीडीसी नि सिङाव थानाय जीएसपी आरो बीपीएफ नि गासै 169 मददगिरिफोरा बे समाव यूपीपीएल फारसे योगदान जादों थामहिनबा यूपीपीएल आव योगदान जादों मैयानि सानाव बिरखां समाज सिबियारि बिरखां बर'नि नाजानायाव बा बिथांनि मददजों यूपीपीएल फारसे गोबां बीपीएफ आरो जीएसपी नि दैदेनगिरिफोरा लोब योगदान जादों दोलै नोगोरै योगदान जादों रायजोनि गोबां सुबुंफोरानो बा गुबुन बियाबफोरावनो यूपीपीएल फारसे योगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो दतमा बियाबनि सिङाव थानाय मिलन बाजार सौतारा बीसीडीसी नि सिङावबो बा सिङावनि रायजो राजाफोराबो बे समाव प्रमोद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोनदों प्रमोद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों फारफ्रोमबो रायजो राजाफोरनाव गोजोन आरो खौसेथि बे खौसेथि खामानि मावनायखौ मोनदांदों रायजो राजाफोरा मोनदांदों आरो जायनि थाखायनो बे समाव योगदान जानाय अनजिमायाबो बांबाय थादों आरो दतमा बियाबनि सिङाव थानाय सौतारा बीसीडीसी नि रायजो राजाफोराबो बे समाव यूपीपीएल फारसे योगदान जादों प्रमोद बर'नि आखाइखौ मजबुत खालामदों आरो बे समावनो समाज सिबियारि बिरखां बर'आ बुंथिना होदों जे बे समाव प्रमोद बर'नि गोजोन खौसेथि आरो जौगानाय खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा मोनदांदों आरो जायनि थाखायनो सिगांनि सानाव बीपीएफ आरो जीएसपी नि मददगिरिफोरा बे समाव यूपीपीएल फारसे योगदान जादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिरखां बर'आ थारैनो बे समाव रायखांनांगोन जे साहानिफ्राय दै बोहैनाय बायदि यूपीपीएल फारसे सानफा एफा जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों समाज सिबियारि बिरखां बर'आ बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होनि गोजोन्थों दिनै मिलन बाजार सौतारा बीसीडीसी नि सिङावहाय कसुकाटा गामियावहाय जोंनि यूपीपीएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन बे हाबाफारिया जोबनानै थांबाय मोजां बेवहाय 169 गोदान गुबुन दोलोनिफ्राय जोंनि यूपीपीएल हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना जयेन जाफैदों जोबोद गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिमबो धन्यबाद थाबाय जे जोंनि यूपीपीएल दोलोआ बास्तबाव पाब्लिकफोरनि जे मोनसे मोजां खामानि मावबोनानै पाब्लिकजों मोजां मोनजागासिनो दं बे जिनिसखौ बिथांमोना दिनै प्रमान होदों बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों यूपीपीएल दलनि जानानै बिथांमोन साफ्रोमबो गोदान जयेन जाग्राफोरखौ जों दिनैहाय गोजोननाय बावनायजों लोगोसे वेलकाम खालामबाय जाहाथे जोंनि दोलोआव फैनानै बिथांमोना जोंजों थाफानानै मोजां खामानि मावनानै बे एरियाखौ जौगाहोफानायाव एबा सान्थि लाबोनायाव बाहागो लाफैयो बिथांमोना सिगां बबेबा दोलोजों लोब्बा दंमोन नामा बिथांमोना दङमोन जोंनि सिगां बीपीएफ आरो जीएसपी पार्टियाव बिथांमोना भट होदोंमोन होननानै खिन्थादों जोंनो खिन्थु दिनै बे मोननैबो दोलोखौ बिथांमोना नागारनानै जोंजों फैनायनि जाहोना बेनो जोंनि प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जानाखि यूपीपीएल दोलो बे सरकारनि मावनाय जोंनि हाबाफारिखौ बिथांमोना मोजां मोननानै जोंजोंहाय दिनै योगदान जानाय जाहैबाय नुनो मोनदों बिथांमोननि ओनसोला बिराद गोग्लैसोनाय ओनसोल दा बेनि सायाव मा नंगौ बिथांमोना बे दै सेराव थानाय मोनसे गामि दैमायाबो बिथांमोनखौ गोबाव बोसोरनिफ्रायनो नाख्रेबोगासिनो दं खुरखाबोगासिनो दं बेनि सायाव नांगौबायदि बेबस्था लाबोनो हानाय जायाखै बिथांमोन फोरमायनाय मथेब्ला ओंखायनो जों सानदों जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जोङो बेखौ नायबिजिरगोन आरो नायबिजिरनायनि गेजेरजों बिथांमोननि जानाखि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ फोजोबनायनि थाखाय जोङो हाबा मावनो नाजागोन